नै सनाफोर ना फिसा फिसा गामिनिफ्राय लाबोदों बिहामजोआ हमनानै सेवजानो गिनानै एसे सायना एवथुमनानै दोनबाय। आं गैयामोन न'आव, ओमफ्राय आं फैबायथ' नुबाय आं माबायाव लाइयाव माने मा होनो खान्थाल माबा थालिर बिलाइयाव मेनानै जानो होननानै नै बेहाय रेडि खालामबाय आङो। नैबे नारें बिलाइ नेमु थेङा नारें बिलाइ बे सनाफोर बेखौ होफागोन आं मोदोमनायनि। ओमफ्राय नै बानलु बोरदोन गुफुरखौ साफा खालामनानै लाबाय। नैबे सामब्राम गुफुर, नैबे गंगार दुन्दिया, बे गंगार दुन्दियाखौ फिसा फिसा हाफ्लेनानै होनोसै आङो बाहाय मेनोसै। नायलांदो, आं देखायलांबाय थागोन दा मेनायखौबो। नै सनाफोर लाइयाव जुबाय आं, नै थालिर बिलाइयाव, नै थालिर बिलाइयाव जुबाय। नै सनाफोर आंनि ना मेनाया नै मोनबाय, खांनोसै। बेखौ मोनबाय। आरो नै दिनै फाथो दोलो संदों ना मावाजों। दिनै जानानै देखायगोन आङो, नायलांबाय थादो सनाफोर दे। नै जब्बाय ओंख्रिया जि मोजां, जा मोजां जबखाबाय। नै ना मावा होदों दै सनाफोर। आरो नै बाहाय जोगोनार बिजौजों फोरला बिजौजों एवदों, बेबो मोनबाय। जानोसै दानिया गोथाव सुरुबलायनाय, नायलांबाय थादो सनाफोर। सनाफोर नै आं ना मेनायखौ बोखांनोसै, खेवनोसै नै बिलाइखौ। ना मेनाया माबायदि जाखो सनाफोर? आंथ' मोजां मेनाय बायदि मोनदोंमोन। आयै नारें बिलाइयाबो जि मोजां लेफे मोनदोंसो। नै सनाफोर नै नुहुरदोंना नुहुराखै? नै थोरसियाव बोख्लायनोसै आङो। गुदुंथारहाय, गरम गरम है, गरम गरम है। सिफ्लेजोबबाबो जाजोबनो हानाय नङा नामाहाय। बे थाथोंसैहाय सनाफोर, आं बेखौ सिफ्लेनोसै। नै सनाफोर नाखौ सिफ्लेनोसै आङो। नै बानलुखौ सिफ्लेबाय, सामब्राम गुफुरखौबो, बानलुखौ हले थिगसे होखादां। नै बे बानलु बायदि फिसा फिसाया आं दहायनो देखायखादोंमोन। बिलाइया जि गोथाव मोनामखायोहाय। नाखौ बारा सिफ्लेलायनांला, ओरैनो जानो मोदोमखासिगोन। फाथोजों ना मावाजों संबाय दोलो। नैबे जोगोनार बिजौजों फोरला बिजौजों एवबाय। नैबे ना मावाखौ मेबाय। मेनायाव आङो मा मा होदों दहायनो खोन्थाखाबाय। ओमफ्राय दाना आं जानायखौ सुरु खालामनोसै सनाफोर। गोजोन्थों। बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ हरनानै आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। गोजोन्थों। आरो सोरबा जुदि गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांदो सनाफोर दे। प्लिज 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 सनाफोर खालामदे। गोजोन्थों। गोजोन्थों सनाफोर, आङो जानायखौ सुरु खालामनोसै, नायलांबाय थादो। सुरु खालामनोसै दे सनाफोर आंनि जानायखौ। आंनि रावखौ खोनाहैदोंना खोनाहैयाखै मोनथिया आङो। नै जाथारनोसै आङो, गुदुंथारहाय।
जानो लुगैनाय बायदि जाखाथारबाय जानो लुगैनानै आं फाथो बिजौ मादैमोननाव लायदों ना मावाखौ बिहामजोआ गामिनि न'आव थांनानै खननानै लानानै फैदों बाथोनखौ जानोसै खनसे जाबाथाय खनथाम जानो लुगैगोन ओरैबायदि गोथाव जादों नामिनाया फाथो दोलोखौथ' जायफ्रा जायो बेथ' मोनथिखायो खोमा बेसे गोथाव जायो जायफ्रा जानो मोजां मोना बिसोरो गाज्रि मोननाङा दे सनाफोर गोबावजों खनसे जादों आं दिनै फोरला बिजौ जोगोनार बिजौ दोंथाम लगायदों बे मैद्रुआ आयै अनसि जानो मोजां जाथारदोंहाय ना बाथोना माने ना मेनाया नारें नेमु थेङा बिलाइ होदों ना मेनायाव ओंखायनो साबसिन जाथारदों हाबाब एफा गोथाव जायोहाय ससमाया बारा सेकथाबबाबो सायो नालाय एसे लुसांखौ बायबाय आङो दुद्रुबाय थायो गोलोमदैजों आंनि ससमाया नारखोबाय थानांगौ मालाया ना बेदर गिदिर लानानै जायो अरखा अरखि जायो आंना ना मावाजों जालाबायो हाबाब बानलुआ गोसा जाथारदों आलौबाय मेनाया फारसेथिं जि गोथाव बानलुआ गोसा जाथारदों नै ओमफ्राय बाथोना ha मैद्रासो लखानि जानो
जाजोब्बाय सनाफोर ओंखाम ओंख्रि जाखांबाय सनाफोर बाय बाय जायफ्रा अननानै जोबजासे नायदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर हरनाय थाबाय दे सनाफोर लोखिफोर बाय बाय